गिबियावनो खुलुमबाय आं आमिर बसुमतारी नोंथाङा आंजों लोगोसे नायदों बड'लेण्ड नलेज दानिया फैदो गिबि आयदायाव एन्ड्रइड जानबुङाव देबनागरि हांखो लिरनायनि सोमोन्दै फोरमायनो सानदों बिनि सोमोन्दै गोबानो रोंगौ गोबानो रोङा बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो फिसा भिडिअ मोनसे खालामना फोरमायलांनो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्लानो रोंलांगोन दानिया फै जों सिगां फारसे आवगायदों